guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय दायो आङो गहपुरावहाय दङ ओमफ्राय दिनैहाय आंहा शुटिं गैया बेखायनो सानबायखि आङो दिनैहाय एसे इटानगरावहाय बेरायहैगोन आरोना बहा थांगोन आं नोंथांमोननो दिन्थिगोन स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो जानानै लानोसै एसे दायो जों मोनसे रिसर्टआवहाय मोनफैबाय हाँ चिकन लॉलीपॉप भी था क्या हाँ कोई बात नहीं थाराहाय आयै नैबेयाव जादोंमोन थावथारा Chinky view. Tinky view. Chinky view. Chinky. Chinky view. Chinky view. Chinky view. Parking lot है. Chinky view. gwjaobai oleh linne. Fees, maintenance and parking fees. 50 taka lagai. Chinky view nule ang Islam mojangai. Unaw nainsi ang ano ini doang na hago. Malay zit kuis sudah modem puna sudah naik. Ay, muncul tangannya nonton deh. Sudah nggak? Ayo, dinner sekali ya. Lagi lah. Ada. Markus kak. 구수한데 야 구수 또 농아. Susu. 헤이 구수 문학해. Korea. Arunachal Pradesh. Tangga Raituper. Lutuper. 남고. Chinky view. Chinky view. 오, 피트라. 엄마가 피트라. Arunachal has hotel, sir, country. Ay, gusto, budi na.
सिगाङाव मोजांथार आरो दैया दासान्दिथ' बोथोरा बिराद गरम जाखादों नोंथांमोनाबो मिथिखादों बिराद गरम आयौ मा होनबावनो थानो सुखुवा न'आव थाबाथ' बहा थागोन बहा मागोन मोनो ओमफ्राय नै बेयावहाय जा थान्दामोन आरोना दैयाबो गुसुथार हाजोनिफ्राय गनाय जिहेतु ओमफ्राय नोंथांमोना बिदि गरमावहाय दैखौ सिगां जेरैबायदि लोङो बेनिख्रुइ बांसिन लोंनो थाखाय ट्राइ खालामबानो जाबाय बिराद गरम दैखौ जेसेबां हायो लोंबाय था आरोना मानसिफोर दुगैखादों नै लामा जिङाव नै एसेबां समायना रमायना लामा मबाइलावसो बारा मोजां नुबावाखै रियेलाव बिराद मोजां बावलाजोब्बाय अखा हादान जाबावनांगौ लेंगरा नहीं है वहाँ पे आया है शायद नहीं ini udah ngedang tumus ladan tumus turmus langsung turmus kesusah kaman dalim apa dalim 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 mau dalim ya dalim ne này là bài răng nạo hai na bung na ada berang ni channel lo kepse boy be nengle बेखौ जों बायना होदों जोंना नानि मोनसेया जायोनो गोथाव जागोन ना जाया गपुरनिया गपुर नङा इयो अरुणाचलनिया बावगारदो हे नोंखो नै लाबाय जानो